खुलुमबाय लोगोफोर पाकिस्तान आरो इन्डियानि माखासे आपडेट लाबोदों भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। पाकिस्ताना कबिस्तान जासिगोन बा गोथै सोलि जासिगोन। पाकिस्ताना जाम्बा जाम्बा खामानि लागासिनो दङ। फारसेथिं BLA गावसोरनिनो हादोरनि बलुचिस्तान आर्मि लिबारेशन आर्मि बिसोरबो ओरैहाय होख्लायदों आरो जोंनि भारतआबो ओरैहाय होख्लायदों। दा बे गेजेरनि एम्बु जाना दं पाकिस्ताना। जोंबो जाया जानानै दङ। पाकिस्ताना मैयाहाय भारतआव मोनानि 8टानिफ्राय 9टासोआव भारतनि गोबां जायगाफोराव जेरै जम्मु एन्ड काश्मीर, जम्मु एयारपर्ट, जैसलमेर, गुजरातनि माखासे बाहागो, पान्जाबनि माखासे बाहागोआव ड्रन एटेक आरो मिसाइल एटेक खालामदोंमोन। नाथाय मोनसेबो एटेकआ साक्सेस जायासै मानोना जोंनि भारतनि एयार डिफेन्स सिस्टेम जायखौ होनो S-400 बेनि थाखायनो जोंनि भारतआ जेबो जायासै बा भारतआव गाग्लोबनो हायासै। गावख्लायजोबदों गोजौआवनो। मैया आं जेरैबायदि खोन्थादों ओरै बिरना फैदोंमोन बेखौ गावफायबाय गैला। पाकिस्ताना हाहाकार, पाकिस्ताना खर' हमबाय, हाब मा जाखो डेन्जार ओरै सानबाय आरो। ओमफ्राय दसेनो जोंनाबो जोंनि भारतनि एयार डिफेन्स सिस्टेमा लाखिखांनायनि उनाव भारतआबो बेबायदि फिननायखौ होबाय। एबार जोंनियाव नेभि फैबाय, नेभि दैजों फैबाय, बारजों फैबाय आरो दा ग्राउन्डजोंबो थांबाय। ग्राउन्ड आरो दैयावथ' ग्राउन्ड आरो गोजौआवथ' सोलिगासिनो दंमोन। दा दैजोंबो जोंना नेभिफोरा थांबाय आरो INS विक्रान्तखौ लांनाय जादों। हेलिकप्टार बानो हायो आरो गोबां आइजें हाथियारफोर दोननो हायो। बेजों मैयाहाय कराची पर्टआव एटेक खालामदों। कराची पर्ट जेरै जोंना मुम्बाइआव पर्ट दङ बेबायदिनो बिसोरना पाकिस्तानाव कराची पर्ट दंमोन। दा बेखौ ताबाहि खालामबाय, गैला माने बे सिलिंखार थेर बेथेर जाजोब्बाय आरो बिसोरनि इक'नमिया सेस। बेजोंनो माने माखासे गुबुन गुबुन हादोरनिफ्राय ओरै एक्सचेन्ज जायोमोन, ओरैहाय इम्पर्ट जायोमोन, ओरैहाय एक्सपर्ट जायोमोन। नाथाय बेखौनो कराची पर्टखौनो जोंहा इन्डियान नेभिफोरा सिलिंखार खालामबाय। आरो बेल' नङा, गोजौजोंबो खालामदों गोबां जायगाफोराव पाकिस्ताननि। दासिमाव साबेसे थैदों बेखौ मिथियाखै मैयानिखौ, नाथाय ओरैनो पाकिस्तानाव थैनाया 200 जनसो जाखाबाय। ओरैहाय बलुचिस्तान लिबारेशन आर्मियाबो गावथारगासिनो दङ। मैयाबो बलुचिस्तान लिबारेशन आर्मिया 14 ना 15 पाकिस्तानी आर्मिफोरखौ गावदोंमोन बा बमा बेफ्रुदोंमोन EIDजों। बलुचिस्तान लिबारेशन आर्मिया पाकिस्ताननिनो, बिसोर माने बलुचिस्तान हादोर नांगौ बिसोरनो। मानि थाखाय नांगौ होनना बुंबाथाय पाकिस्ताना बिसोरखौबो अयथासार खालामदोंमोन जेरै बांलादेशखौ खालामदोंमोन। बेबायदिनो दा बलुचिस्ताननि मानसिफोरखौ, बलुचिस्तानाव थानाय मानसिफोरखौ अयथासार खालामगासिनो दङ। बलुचिस्ताननि थानाय माखासे जायगाफोराव गोबां मिनारेल्सफोर दङ। बिदिनो बेहाय माखासे मुलाम्फा गोनां, बेसेन गोसा गोनां बेसादफोर दङ। नाथाय बेखौ बलुचिस मानसिफोरनो जेबो होआलासिनो गावसोरनि नांगौथियाव बाहायदों आरो बेखौ सैमा बायदि बाहायनानै जागासिनो दङ। बेनिखायनो बलुचिस्तान लिबारेशन आर्मियाबो ओरैनो थाया, ओजोंनिफ्रायबो गावदों। आरो बलुचिस्तान लिबारेशन आर्मिया जेब्ला इन्डिया पाकिस्तानखौ एटेक खालामदों अब्लानो रंजादोंमोन, मोसादोंमोन। भिडिअखौ नुदों जानांगौ नोंथांमोना, बेबायदि मोसादोंमोन। आरो बलुचिस्तान लिबारेशन आर्मियाबो ओरैनिफ्राय ओरै होगासिनो दङ। बलुचिस्तान लिबारेशन आर्मिजोंबो थैनाया गोबां जाबाय बिसोरनिया। मैयाबो एटेक खालामदों, दाख्लैबो एटेक खालामदों, थैनायानो थैनाय। आरो दाखालिबो एटेक खालामदों जेराव ट्रेनखौ हाइजेक खालामदोंमोन, बेहायबो गोबां पाकिस्तानी आर्मिफोरा थैदोंमोन। दा पाकिस्ताना मा होननो आरोना बिसोरखौ, पाकिस्तानखौ मा होननो। पाकिस्ताननि जेबो डिफेन्स सिस्टेमा मोजां नङा। आरो पाकिस्ताननि 2 जेट गावख्लायदों मैयाहाय। फार्स्टआव 2मोन, उनाव 3 ओंखारदों। आरो पाकिस्ताननि 2 पाइलट जायखौ गावख्लायदोंमोन बेनि पाइलटफोरा दा इन्डियायावनो दङ। दा बिसोरखौ कास्टडियाव दोननाय जादों। जोंनि इन्डिया बिदि नङा जे हमनानै डाइरेक्ट बुलाबायनाय, बिदि नङा। बिसोरखौ ट्रिटमेन्ट खालामदों, मोजाङै जोथोन लादों। दा बिसोरखौ ट्रिटमेन्ट खालामखांनायनि उनाव कास्टडियाव दोननाय जागोन। नाथाय बिसोर जोंनि भारतनि जों गोलैबाथाय मा खालामो, बिसोरो अयथासार खालामो, ट्रिटमेन्ट खालामालासिनो सोङो, माबा माबि खालामो, भिडिअ बानायो मायो। नाथाय जोंनि भारतआ बेबायदि खालामाखै। मानोना जोंहा मोनसे बेबायदि साननाय दङ, रेसपेक्ट खालामनाय दङ। माने माखासे नेमखान्थिखौ जोंना मानियो आरोना, बेबायदि खालामनो मोना होननानै। वार जाब्ला जेब्ला बिदि गोलैफैयो अब्ला बिदि बुनो मोना, बेबायदि भिडिअ खालामनो मोना होनना लिरनाय दंखायो। दा नेमखान्थिखौ जोंना भारतआ मानियो। बेनिखायनो जोंना बेबायदि हमजानाय मानाय बेफोरखौ जों भिडिअ बानायाखै बा भारतआ भिडिअ बानायाखै। दासिमाव बानायथ'वाखै, उनाव बानायगोन। दा ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दङ। आरो जायबा गोलैदों सासे पाइलटआ एकदमबारे थै गोजामोन जाहैबाय। लोगो लोगो बेखौ इमारजेन्सि मेडिकेल जेनेबा थायोना बेबायदियाव लांनायखायसो बे बासायनो हादों होननानै बुंनाय जादों।
आरो थाबैनो बिसोरनि सायाव भिडिअ बानायनो हागौ इन्डियान आर्मिया फोसावनो हागौ नाथाय पाकिस्ताननि बायदि नङा जे गोलैबाय लोगो लोगो भिडिअ बानायबाय लोगो लोगो हमना लांबाय बिदि नङा बेनिखायनो बिसोरनिफ्राय दा नै आरोबाव जों मोनबावसिगोन बलुचिस्तानाबो रंजागासिनो दङ बलुचिस्तान लिबारेसन आर्मिफोरा रंजागासिनो दङ मानो रंजादों होनना बुंबाथाय भारतआ जेब्ला पाकिस्तानखौ गाग्लोबदों अब्लानिफ्रायनो बलुचिस्तान आर्मिफोरा रंजागासिनो दङ मानोना बलुचिस्ताननि मानसिफोरा भारतखौ मोजां मोनो जेरै आफगानिस्ताननि मानसिफोरा जोंखौ मोजां मोनो थिग बेबायदिनो बलुचिस्ताननि मानसिफोरा भारतखौ मोजां मोनो मानि थाखाय मोजां मोनो बेखौ मिथिया जायखिजाया मोजां मोनो आरो बेनि गुबै थांखिखौ आं मिथिनो थांला दा जेरै 1971 आव बांलादेशआथ' जोनोम जाबाय दा 2025 आव बलुचिस्तान हादोर मोनसे आलादा हादोर जोनोम जाबावनो हागौ मानोना बे गासिबो पाकिस्ताननि गोरोन्थि गावसोरनि मानसिफोरखौनो गावसोरनि हादोराव थानाय मानसिफोरखौनो रेसपेक्ट खालामनो रोङा बुयो जेलाव सोयो सोरखौबा गावथारो जेबो जाखाया दा आरो आसिफ मुनिर जायखौ पाकिस्तान आर्मिनि चिफ होनना बुंदों बेखौ दा एरेस्ट खालामदों होनना खोनादों नाथाय बे बेसेबां सैथो बेखौ मिथिया बे नंखायबो जानो हागौ आरो माखासे भारतनि गिदिर गोलावफोरा बुंदों साइबार एटेक जानो हागौ होननानै इन्डियायाव दा बेनिखायनो जायफोरा मबाइल बाहायो बिथांमोना वाट्सएपफोराव माबा मोनसे लिंक फैयोब्लाथाय बेखौ क्लिक दा खालाम मेसेजफोर फैयोब्लाथाय बेखौ क्लिक दा खालाम आरो जानला मोनला नाम्बारनिफ्राय फन फैयोब्ला बेखौ रिसिभ दा खालाम बेबायदि होनना बुंदों साइबार एटेक जानो हागौ पाकिस्तानाथ' हाला नालाय हायावबो हाला दैयावबो हाला बारावबो हाला दा बेनिखायनो पाकिस्ताना मबाइलाव साइबार एटेक खालामनो नाजादों जानो हागौ बेबायदि होनना बुंदों आरो दा आरो नै माखासे जायगाफोराव एलार्ट होदों जेरै दा आसामाव साननैसो थानानै बैसागो फांसन बा बिहु प्रग्रामखौ खालामनो मोननाय नंला 10 थारिखनि उनाव खालामनो मोननाय नंला बेबायदिनो माखासे जायगाफोराव बिदिनो नेमखान्थिखौ सोलिलायनांगोन फालिलायनांगोन मानोना जोंनि न'आव आजादि उन्दुनो थाखाय जोंनि फौजिफोरा जोंनि दैनि हानि आरो बारनि बिथांमोना जोंनि रैखाथिनि थाखाय दावहा नांगासिनो दङ जों आरामसे दा उन्दुगासिनो दङ नाथाय बिथांमोना जोंनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय माबायदि खालामदों बिथांमोना मिथिगौ दा बिथांमोनखौ रेसपेक्ट खालामनांगौ आरो पाकिस्तानखौ थाबैनो फोजोबनांगौ पाकिस्ताना उदखारि हादोर पाकिस्तानखौ थाबैनो फोजोबनांगौ अब्लासो जोंनि भारतनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोनगोन नाथाय बेहायबो जोंनि भारतावबो माखासे पाकिस्तानखौ सापर्ट खालामग्रा दङ दा बिसोरखौ मा होननो दा बिसोरखौ पाकिस्तानाव दोनहैनांगौ अब्लासो मिथिगोन बिसोर पाकिस्ताना माबायदि थासारियाव दङ जायफोरा पाकिस्तानखौ सापर्ट खालामो बिसोरखौ पाकिस्तानाव दोनहैनांगौ आरो बिसोरखौ पाकिस्ताननि बायदि जाहोनांगौ अब्लासो मिथिगोन दा नै माखासे जायगाफोराव सोरबा फिरफिलाखौ पाकिस्ताननि फिरफिलाखौ खुदै गारबाबो सोरबा बखियो माखासे मुस्लिमफोरा दा बांलादेशआबो पाकिस्तानजों लोगो जानानै दङ नाथाय उनावसो मिथिगोन बिसोरो बांलादेशखौ जोंनि भारतआनो बानायदोंमोन नाथाय दा बिसोर आरो पाकिस्तानजोंसो लोगो जाफिनदों अब्ला लोगोफोर बेनोमोन दिनैनि आपडेटआ माखासे आपडेटफोरा दासिम आरो दायो मोनसे भिडिअ फैगोन नायबाय थाबानो जाबाय आरो लाइक खालाम साबस्क्राइब खालाम जाहाथे गासिनाव मोनहैयो बाय बाय लोगोफोर